दिनै इंराजि 2021 मायथाइ आरो एप्रिल दाननि 21 अक्ट' बे साना जों थुलुंगाफुरि गामिनि थाखाय जोबोरै गोसोखांथावना, जोबोरै रंजाथाव। बे गामिया गोदान गामि, बेयाव ख्रिस्टियान दङ, बाथौ दङ आरो गुबुन गुबुन धोरोमारि फोथायसुला बे गामियाव दङ। जोङो जोंनि बे गोरोबलायैनि गेजेरावबो जाहाथे जोङो खौसेथिखौ जोङो लाखिनानै जों गोजोनै रायजो जालायनो हायो, जाहाथे जों अनलायनो हायो। बे थांखिजोंनो थुलुंगाफुरि गामियाव मोनसे ब्रह्म मन्दिर गायसननायनि हाबाफारिखौ जों दिनै मावफुंबाय। बे गोथार हाबाफारियाव गोदान बोसोर बैसागु बेखौ जोङो जयग' होनानै बरायदों आरो लोगोसे नैबे मन्दिर गायसननायनि खुन्था गायसननाय हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय। आङो थुलुंगाफुरि गामिनि मानगोनां गावबुरा फेजेनसाद बसुमतारी, मानगोनां नेहाथारि प्रेमनाथ बसुमतारी आरो साफ्रोमबो सिबिनां फुजिनां रायजो राजा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरबाय। दिनै बे मन्दिर गायसननायाव आंनि आखाइजों जागायजेननो खाबु होनायनि थाखाय आं मिजिंथिदों नैबे मन्दिर गायसननायनि गेजेरजों जोङो जोंनि बे गामियाव आरो लोगोसे खाथि खालायाव मोनसे आध्यात्मिक गियान नांगौनि गोनांथि बे मेसेजखौ जों हरनो हागोन। गामियाव मन्दिर थायोब्ला बेयाव इसोर सिबिनाय हाबाया जाबाय थागोन। जेब्ला जोङो इसोरखौ सिबिगोन अब्ला जोङो गाज्रि खामानि मावनो जों गिगोन। जेब्ला जों इसोर सिबिगोन अब्ला जों गाज्रि बाथ्रा बुंनो जों गिगोन। आरो बेनिखायनो जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो रायजो राजाफ्राबो गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानो हायो, गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो आरो जोंनि गेजेराव जाहाथे अनलायनाय आरो गोजोन थासारिखौ जोङो लाखिनानै दोननो हायो, बेखौ जों मिजिंथिनो हायो। आरो बेफोर थांखिया इयुनाव जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों। जोंनि गामिनि मुङानो जाहैबाय थुलुंगाफुरि। दा बे गामियाव थुलुंगानि फुंखा जोङो जेरै हागौ एरै जों गायसनलांनो जों नाजागोन। बेखिनिखौनो आङो मिजिंथिबाय। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि सान्थौ समाज फोसाबनायनि जि आदब खायदा, बेखौ जोङो धोरोमखौ साना लाब्लानो, धोरोमखौ जोङो बेंखनाव दोना लाब्लानो जोङो गुबुन गुबुन हारिनि, गुबुन गुबुन धोरोमनि साफ्रोमबो सुबुङा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि सान्थौ बेखौ मान होनांगौ। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जों बर'फोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौल' फोसावाखै, बिथाङा बर' समाजखौ फोथांनानै लाखिनो थाखाय सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, हारिमु बिथिङाव, मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों आरो गोरोबलायैनि गेजेरावबो अहिंसा खान्थिजों बिथाङा मोनसे खामानि मावलांदों। दा बेनिखायनो बिथांनि जि आदर्श बेखौ जों फोथांनानै जों लाखिनो नाजानांगोन। दिनै आङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, बे जयग' होनाय हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो दङ, रनसाय बसुमतारी, आरो लोगोसे पुर'हित खालामदोंमोन लाइमोन ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि फोसावगिरि बिद्यासागर ब्रह्म, बिथाङा बे जयग'खौ दैदेनदों। आं मिजिंथिदों फैगौ समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि सान्थौ, बे सान्थौनि गेजेरजों जोंबो समाजाव मोजां खामानि मावलांनो हागोन, बेखौ आं मिजिंथिदों।